गोसो थोलायनानै गाव गावनि नखरखौ खनले खनले गारनानै खारदों खख्रें नार्जारी आरो मायास्रि बसुमतारीया। चिरां जिल्ला रुनिखाथा थानानि सिङाव थानाय सालबारि एडेनबारिनि खख्रें नार्जारी आरो मालान्दुबि सिनाबारि गामिनि मायास्रि बसुमतारी। हाबा जाखानाय हौवा हिन्जावा नखरखौ नेवसिनानै आरो समाजनि खान्थिखौ सिफायनानै खारनानै दं। खख्रेंनि अनजालि आंगो बिसि मुस्रिमा रतिमा बसुमतारीया फोरमायदों दि जेरावखि थाया मानो अन्नानै न'आव फैफिनजानो खावलायदों गावनि फिसायखौ। सालबारि एडेनबारि गामिनि गामि गोराया फोरमायदों दि गोसो होनो गोनांदि बिथां खख्रें नार्जारीया जेरावखि थाया मानो गोख्रैनो न'आव फैफिननांगौ, नङाब्ला आयेननि राहा लागोन होननानै फोरमायो। मख'जाथावदि से सप्तानि गेजेराव न' फारसे फैफिनाब्ला आयेननि राहा लानाय जागोन होननानै नखरजों लोगोसे माहारि आफादफोरा थांखि लागोन होननानै खौराङाव फोरमायदों। बेजों लोगोसे सोरबाफोर बे फट'आव नायनानै सिनायोब्ला जानबुं नम्बरजों खिन्थाहरनो खावलायदों। जानबुं नम्बर 9707337938, 9707212572। आंनि मुङा रथिमा नार्जारि, एदेनबारि। आंनि फिसाया हिन्जाव दोनखारनानै थांदों आरो मास मोनसेयानो जाहैबाय। सिनागुरिनि मायास्रि होननायखौ लानानै थांदों। फिसाय दङ, ओमफ्राय फिसा सासे दङ। जोंनाबो दा नानि सासेल' दङ, ओमफ्राय रावबो गैया। फिसायखौ आङो नांफिनगौ, ओमफ्राय सोरबा नुयोला आरो बेबायदि गोबां दाहार माबानानै बियो थांनानै दंहैयो। ओमफ्राय बे दाहारखौ आं सुख'जानो लुबैदों, ओमफ्राय बियो न'आव फैफिननांगौ। जाहोनाथ' जेबो जाहोन गैया, बिदिनो गावनो खारखोमानाय बायदि थांदों, दखानाव थाङो होननानै। सोमोन्दो माने बियो सिगांबो बेखौनो लानानै थांदोंमोन, ओमफ्राय आरो दा एसे गोबाव बिदि खामानि बिराद खामानि मावनानै बेबायदि दाहार मा मा खालामनानै आरो बे दाहार फैसा लानानै आरो बे हिनजावखौनो लानानै थांफिनदों। आंनि मुङा बारेन बसुमतारी, गामिया एडेनबारि, गावबुरा। न'खरनि जाथायखौथ' आङो सिगांनिफ्रायनो मिथिगौ। बेनिफ्राय बे सिगाङावबो बे जाय हिनजावखौ दा लाना खारदों, बे सिगांबो लानो थांदोंमोन, खिन्थु बेखौहाय जोङो अननाय हिसाबै बेखौ लायनानै जोङो दोनफैदों। बेनिफ्राय बियो दा गले गले बेबायदि खालामबाय। बेनिफ्राय जों न'खराथ' दुखिया दुखिया न'खर। बेनिफ्राय जि दङ सानैबो हिनजाव माहारि, फिसाजोआबो हिनजाव फिसाजो, बिनिफ्राय गावनि हिनजाव दं। दा गोबां रिन दाहार खालामनानै गालांबाय। दा बे रिन दाहारखौ सुख'जानो थाखाय बियो रतिमाया आंनियावहाय बुंबाय थादों। बेनिखायनो आं दिनैहाय बेखौ रायज्लायनायनि गेजेरजों बेयो कख्रें नार्जारि, बे लांखारनाय आइजोआ जाहैबाय सिनागुरि गामिनि मायासि। फिसाया बिनि दंखायो आगोलनो, बेनिफ्राय गथ' हौवासा सासे दं, बे गिदिरसै जानानै जोंथ' बेखौ लाबोनांगौ। जों कन्टेक्ट नाम्बार हरगोन न'खरनिफ्राय। बेनिफ्राय सोरबाफोर जुदि मोनबा बायोब्ला बेखौहाय बे कन्टेक्ट नाम्बाराव माबा हरब्लानो खोन्थाहरब्लानो जाबाय। बेखौहाय जेने थेने लाबो। जोङो गामिया माने बेबायदि जोङो लाइ होनो बाबाय, माने हिनजाव गोनांखा आरो फिसाय गोनांखा, बेनो बांसिन जाथाय जादों नालाय दा गामियारिफ्राव। बेनिफ्राय दा गामिनि थासारिफ्रा बिराद गुबुंले जाबाय। बेनिखायनो जोङो दा बेखौहाय जों खाबु होनाय नंले नामा होननानै जों रायज्लायदों। आरो जुदि बियो बेखौ मोनथाराब्ला बियो जिन्दगि बेयाव गाफैनो मोना।